salainai ini DWF ini first conference one day ini elect sanai ini DWF ni president borom ganangje singdu kana jamatia ja Burma kono elect sanan bang koyo kono chu banai ini Dakota song tai sing by song hari singjo kono Tolane stoppage. Tolane sakar horge dari punya. Ini. Tam ke action khai dekhole. Action khai dekha aron tam kang sine kongkok. Samjana. Abon baina abo khana ta pata. Yang kaisa. Yang DWF long live, long live, long live. DWF long live, long live, long live. Beri badal ayuk lokton, ayuk lokton, ayuk lokton. Maharaja ayuk lokton, ayuk lokton, ayuk lokton. Mubagra ayuk lokton, ayuk lokton, ayuk lokton. Mubagra ni hozlai, hozlai, hozlai. Prahau sung sanai. Mubagra ni hozlai, prahau sung sanai. Mubagra ayuk. Sugiye no baksa, mata ka baksa bal. Bong bagai, bong ni phola. Bangni phola shanti mana haksang mana ni baginai bangni mangosen barokah kainai sebutun dilainai kangan kata aro sing bong lainai ulah sigang bangni phola haksang mamantung sing aro एक मिनट जों सिरिं खालायो ना बंनि कला खालामो माने बम बे ग्रादे खारि सिरिं नाय FCM এরপরে চিনি প্রেসিডেন্ট চিনি yang চিনি opera চিনি Baik Pavitra Bhakti Jamatya ono boknan koyo চিনি Baik Manihar চিনি Baik Kubuti চিনি Baik Kutolokhi one by one bok lagi sini by Mamata sini MDC orang Ganesh Deparma kono boknan bau kabogo sasuna tadi hambai joto media takuk sono belakhe hambai जों बाइबाक सना रतिनि और एटम खाय जों सुबमान बागै दिनै हिंगे चिनि त्रिपुरा मथनि बेदेक DWFT पहिले चिनि सारा त्रिपुरा राज्यनि फार्स्ट चिनि कनफारेन्स दिनै और गोबां जायगा सारा त्रिपुरानि बुरैर नर फायजा बेलाखे हमददम बेलाखे खातम थगो जों दिनै और कमिटि रगो लायजागनाय
कमिटि खालामनानै आगोलो जों हरो सारा त्रिपुरानो जों गुरिनाय दिनै जों बानाति सावि पाइखा सिनि बानाना रनो पाइखाना बुरै रक लाङा हरै बुरै बुखुंनो हमजांतयै याग्रम लायजा आबो सिनि बाना जों बाना बायना सिनि मुं आबंगे TWF नि त्रिपुरा वुमेन फेडारेशन आबंगे सिनि बुरै रंनि चिन्ह हंगे जों आमो फ्लैग होस्टिंग खालामगोन पुरा हंगे ना जों शहीद थैनाय दङ जों मुइतु खालायलायखा बरंनि खास शान्ति मानथ' गोबां मा साल रमै सिनि बर' र सिनि बुखुक सं सिनि दाखुक सं सिनि अक्रा र सबा खालायथानिया थिका केउ बाताफोनो मासा मोसो गोथां दंख ताबो सिनि बुरि बुखु हर दंख सिनि पवित्र भक्ति जमातिया बतिना हर एटेन्ड दङ बर गोबां मा सबा खालायफेका बनि लगे र थैथमेका ताबो हंगे जों उसु कुफार जों दिनै बर'नो मुइतु खालायलायो जों बर'नो खुम बेवै खुलुमलायै बर'नि फला शान्ति मानथ' बर'नि तांबाय बारा न जों तेबो तांबाय थानाय गोबां मा जों साइमानो जतनो नर मिडिया रबो साइमानो सिक्ला चालाय र बुरै सिक्ला रबो साइमानो जे चिनि हा ताबो 72-73 বছর চলিত বইনি यागो बनि शासन जों खालायजा बेलायखेनो जों डिप्राइभ बुंजा बेलायखेनो जों अरावदिनो खालायजा बुइबाय शासन खालायमाने माने न पुरा सेस जोंखा जों हिंगे जों ताबो गोथां गुबैखो ओइ एडिसि ना थानेव चिनि बुखुक जों चिनि दाखुक जों र যদি চবা খালাই লামা হগৈ ফেয়া हिंगे ओ एडिसि चुंतिनि क्षमता तुय तंथ तंग टंगानि कगया बरंनि कलम तुय क्लाइमानि बागै बर चबाबो थुय रिलांमानि बागैसे आबो चुंतिनि मानो ताबो फानो गोथां गुबैखो जेनारेलनि एरियल निसले सारा त्रिपुरा एडिसि एरिया तोरखो ताकु सं ओ ताबो फानो गोथां गुबै चिनि तंथाय तंमानि न जों चबाबो बाल क्लेचिनि बुखुक सं जों सेला बुरै मिलिवै चिनि ओ चबा जे बुबाग्रा चिनि जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड हिमानि आबनो जों दागति मानो चिनि सादिन चिनि शासन खालायमानानि बागै जों चबावो अंफर लायनाय चबा खालायकै आबो मुक्ति मानाय तांके आं नरक मिडिया ताकु सं बिसिं आं सावो सारा त्रिपुरानि बर' रनो जों थानसा जोंना नांगौ बुबाग्रा थानसा हिमानि दाबुक सुक थानसा नांगौ ते फानो बुजिया दंखो ओ बर' रंना कंना बयना बसनो फायदि जों थानसां खांके जों मुंसा खालायमायाखै वान जके कक गायसा दङ दसर लाथि एकेरे बुजा नों साक साइजों जुदि नों ओ लाथा कंसा न मथा खायके सुबाय मिया आर कंसा जुदि हिंके जों थाम के सुबाय मानो ओ मथा आबोसो थानसा ओ थानसाव फैके जों जे साबजागै दंमाने जे सुसन खायजाक दंमाने आबन থেকে মুক্তি माना हिंके बुबाग्रा सादसनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड जे हिमानि आबोसो अबশ্যই मानाय आबोसो दिन आं दाखुर मिडिया बसकांगो जों कमिटि खाजाना तिनि बाहाय कमिटि खाजाना नों कमिटि तो बुरै रंनि आगेबो खाजाक फैयो जों आঞ্চলিক दल खालाय फैमा बा गुदुमा सारमो आঞ্চলিক दल खायमा कमिटि खाना नां कमिटि हिंके कायसा चिनि ओ दल बुकुक सनो कायसा थानसा खायै साबुय तनिनानि बरंनो रमै तनिनानि ओमहाय चबावो शान्तिपूर्णभावे खालायमानानि कक खानालाय तनबागैसे कमिटि जंजागो दिनै मेम बबो थाइनिफ्राय सकपायखा अर दे ताबुक सजरा तो आयां शान्तिर बाजार महारानी तेलागां दामसरा खेदासरा ताई दुसकी तेलामुरा सिमना बागमा बेबां जागानि फाइ दङ ताबो फाइ दंख प्राय जत जागानि न एटेन्ड नंनाय जों सिमितसे सावो जों सिमितसे साख्लायो माने चिनि हलनि केपासिटी कम फाइनाइनके तो आग्रह जतन दङ ताबो जतन जों आं निजे मानसुको बुबाग्रान लगेमा सारा माने जों जतन थामसांमैनो फायो ओमफ्राय नरनि मिडियानि बिसिङो तैबो जों थामसांनानि बागै नरनि मिडियानि बिसिङ आबो तैबो फुवारै रेदि जतन नुथुं आसो साइनानि कखनो मुथा गाहाम